Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys nih, आंनि रुमाव दं आरो आंनि रुमावथ' मिथिखायो माने आंनि रुम नङा जिखुनु सोरनावबा सोरनावबा नुयो जानो हागौ एकदम नै रुमफोरा माबा थफ्ला थफ्लिजों बुंजोबनाय ओमफ्राय माने जोंनिया दायो न'बो गैया जाहैबाय नालाय ओमफ्राय उफाय गैया थोनबाबो दोननांगौ जायो थानांगौ जायो ओमफ्राय गाइस दिनैहाय माने दाख्लै साननै सानथामसोनि सिगां माबा खालामदोंमोन आरो खानाय स्ट्रेट खालामफैजादोंमोन जोंनिनो खुरमा जाखायो मालाय नङा ओमफ्राय मा होनोमोनलाय बियो दिनै सुजाफैदों आरो खानायखौ ओमफ्राय दिनै आब'मोननाव ओंखाम जागोन ओमफ्राय दायो थांसै नायदो खानायबो सुनाया माबायदि जादों गाइस थांग्रोसै आं दा फैफिनबावनांगौसो खानाय सुजाफैदोंमोन दाख्लैबो जादोंमोन औ खानाया जाथि मोजोबबावबायसो नोंखौ खानाया जाथि खारो सान्दुंजों गोजासिन नुबावबाय जाथिखौ ओमफ्राय दायो आब'मोननाव थांगासिनो जोङो आब'मोननाव ओंखाम जागासिनो जानायखौ बेदरजों ओमफ्राय सानथाम जाखाबायमोन ना माला बारायाव माबाया आं बावबाय जिखुनु जाया सानथाम जाखाबाय ओमफ्राय दिनै सुजाफैबाय बेनि बोनायखौ रिजाल्टखौ आङो माबायाव सर्टआव होनानै होदोंमोन ओमफ्राय नायबानो जाबाय सर्टआव गाइस जानायनि दिन जालायबाय जानायल'खा ओमफ्राय थाइगिर खाजि जासैलाय खाजि मोनजाबानो मोनजाबाय मिथिया मयें दय होनलायलायदो होबानो पिंकि नै बिमा गैजाया पिंकिना बिमाया खारबायनो पिंकि बागाल हौवाजों माइनावमोननि बे मिस्ट्रिजों थांफादों बुजिदोंसो ओमफ्राय नायखायोसो बेलाया फैफिनबाय हनै थाखुमायै लेंबाय माबा फैफिनबायनो माबा खारनांनाया फैसा थैयिनि फैफिननांबायनो आङो एसे खुसि जागासिनो आरो जानानै हाय होनदे जासिबायसो नालाय हाथाइखौल' खिथिनो हायो नै जों गाइस आं न'आव थांदोंमोन ओमफ्राय नै न'आव बाला लाबोदों ओमफ्राय मा होनोमोनलाय आं दुगैनो मोनासै आरो एकदम मा होनोमोनलाय फुङावबो आं एसे लेट सिखारखायो सिखारफैगौ ओंखामा रेडि जाबाय ना थाइगिर खाजिखौ बेयावनो होफानोसै थाइगिर गिजि दावदैखौ नायलाय आयौ लाखुमालायो बुथुवा नायलाय जाबाय आं माबानो जादो आं खालामनांगौ थोरसि थै गवाखै दे रो हामबाय आलु आयु सान्दुङा जालाबायदो जानला मोनला होनलायदो थोरसिजों लालाजोबबावबाय आं जादो दैया माय बन्द' खालामाखै माथो लांफै होननायखाय ओंखाम जानो नागिरदों हनै मालाय बिब'निखौसो खावनानै जाहरगासिनो ओंखाम जानायाव मा बेदर फैखांदों दा जाखांबाय बिस्रा जाबाय नै दायो सना मा आइखौ खावलायनानै जालागासिनो होलांलायबाय बेखौ बिसिनाव लांब्लां जाबाय होखावगासिनो आं मोनसे जासैहाय नोंसो जाजोब्बाय जानोसै नै माथो बे खर'निखौ आं जानो सुखायोब्रा लासैनिखौसो जानो मोजां मोनो हे गोदैबावसो ना बैया बेनि थारसि जाया नोंदां गासैजों थारसि जाया गासैजोंबो थारसि जाया नंगौ इसिनिल' जायो एराना माबानायावनो सैनायावनो सना थांफानोसै आयं मोननावथ' थाङा दादा बुदां मोननाव थांसै गाफैबाय सनानावलाय आयौ नाइस थांसै आयो आब' सासे मोननाव आयौ हाबसुर लालायलायबावबाय दाना मिथिबाय थैखागोन मानि आखाइ हमलायलायथारदों दिनैबा लाजिदोंसो बिसोरो सासे सिगांखा हय लुखै सना मोनहा नुनानै दै लुगासिनो नेक्सफ्रा आयु दखाननि माल लाबोदों आं बिस्रा जाखां लोंखां थांनो ओंखारबाय नै एबाराव गारिजों फैसिगोन फैलाबो बिसोरनो फैखाला बिसोर बावबायबो एबाराव ओं थांदो होनलायनांगौब्रा ओमफ्राय मेरला दंबावो जोंनि बाय होनब्रा बाय होनहरलाय देब्रा बाय होनदो रिसमै होनलाय औ रिसमैखा होनलायगासिनो लाजिहाय बिसोरो
Tapi isi dan terus. Ada kuri lele isi canang. Di mana jangan ya? So guys, saya mana belai mandir putar dan mana Lwkki Puja जायोबा सानथाम होखायो बयबो मिथिखायो सानथाम होनांगौ ओमफ्राय दायो होदों ओमफ्राय बेखौ खिथाबाय थाला आङो दिनैहाय लोगोखौ लायनो सानदोंमोन आरोखि ना माने खोथा दंखायोमोन ओमफ्राय ओंखारखाबायमोनबो दुखांनानै मानानै ओमफ्राय उनावहाय मिथिबाय गारियानो गैया गुमैसो लाना थांदों आलासि जाहैदोंनो ओमफ्राय गाबोन लायसै गाबोन माबायाव थांगोन आरोखि जों आलांगियाव आदा प्रेक्टिकेल फैयोनो ओंखायनो नायसै आरो ओमफ्राय गाइस दायो मेलायाव थांगोन जोङो थ' दायो लोगो मोनसिगोन गाइस ओंखाम ओंख्रि संखांनानै लोगो मोनसिगोन आरोखि ना डाइरेक्ट मेलायाव थांनो ओंखारबा स' गाइस दायो मेलायाव थांनो ओंखारबाय दै गामियावहाय ओरैनो जायो आरो जानला मोनला अ सरि आङो माने आङो खिथुआवहाय बिदि टेबदों आरो बेखौनो खिथानो आङो ओरै जादोंमोन दायो थांसै गाइस नायलांबाय थादो अच्छा दायो थांनो ओंखार उफ नुला रावखौबो आयौ आयौ नै आंहासो बालाजों थाबायगोलाजोब्बाय एकदम गाइस आब'आबो थांगोन आब'आबो फैगौ सासेया साम' ओंख्रि संनो मोनाखै औ दायो थांसिगोनसो आइ नै हाजारमोनबो ए आदासो आयंसो सानदां थोदो थांनो मुथु सिरिथार मोनफैबाय गाइस खोमलावथारलै फैनाय लोगो लोगोनो सनाया लादो सना बेखौनो दे नांबावानो नुदों नांबावानो खेलाखौ मा खेला दं ओमफ्राय गारि खेला खोमा नै बिलाया ini ayo dukungnya nasi ayo beresai gila ayo sini thoklah sini thoklah एकदम मानसि बिर आरो खुनुरुखुम जायगा मोनबाय जोङो बेसे गोलाव नांगौ होमबासो आं बायना होगोन आंनाव फैसा दंखायो दे खिथालाय बेसे गोलाव नांगौ दे खिथालाय नोंसिम ना नोंसिम ओरै खोन्थानो गोजौआव खिथादे गोजौआव खोन्थादो खिथाबावानो सावमिनखौ मा कालार गैयै नुखो बोरैबासो फानो नायलाय गोथां बायदिसो एफा फिसा फिसाना बुगायाखै सना मा जादों बेदर आयौ बेदर जागौलाय नालाय बेसेबांबा गोलाव गोलाव Này, năm lên. Nè, mình cắt nè. Mày à? Tuhan darah. Biku bisa bang lagi. Ada sih. Biku ni kupulau berapa macam ni? Oh, kami kusai. Biku bisa bang lagi macam. Oh ni pulau dem right. Bina, bisa tanggung dengan nabiau. Iksulo. Lah ya, ang nasi ni 200 जों बे मोनसे दावदै मोनसेल' ओमफ्राय बे दावदै मोनसे आइ मोननो जानाय बांसिन ओमफ्राय बेलुनखौथ' नांखागौ जेराव बहायबा थांबा so guys दायो न' मोनफैबाय ओमफ्राय
गैया आरो आंथ' गेलेबाबो मोनखाया एकदम आनलाखि आं गेलेनायाव एकदम गैथाया आं मोननोनो रोंखाया एकदम माने गेलेला सानबाबो आरोखि हांजां जानोसै नालाय ओमफ्राय बेयावनो गेलेनो लुगैसै एकदम जारला स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनसिगोन बाय बाय